खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबावबाय सबाय माजे फगवायनाय महर लानो सोनाफोर दामुंगै इनफाय ब्लगखौ फरायजोबो चेनेलाव जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदान अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना बेनिफ्राय फिसाजोनि स्कुल गनानै आङो सिदा सिदि फै दाखालै जायनि बिबार बागान आब'नि न' एसे देखायदोंमोन ना बे आब'मोननि लांगोनायाव आङो दंफैयो माने आब'जों जोंहा आलदा खामानि दङ नालाय सानैजों आलासना जाखानाय थ' बेयावनो सिदा सिदि टारगेटआव थां होननानै जोङो रेडि जाबाय आरोना आब' ओंखारगासिनो माने आं सौफैग्रोबाय ओमफ्राय आलदा आलदा बाथ्रा बुंदोंमोन सनाफोर आङो दा बेखौ दाननानै आं भइस होनांबाय आरोना बेवहाय बेनिफ्रायहाय लामाफोराव दिनै जि चेकिं सोलिगासिनो आरोना माने डिउटिफोर होगासिनो पुलिसफोरा जोंहा लेजेन्ड जुबिनदानिबो बार्थडे ओमफ्राय बिनिखायनो माने आंहाबो हेलमेट गाननानै थांदोंमोन नालाय थांनाय समावहाय ओमफ्राय दा नुनानै एकदम बोरैबा मोनलायदों आरोना बेनिफ्रायहाय सेरावनो स्कुल सेराव नेदोंमोन नालाय ओमफ्राय थाखथि स्कुलथिं ओरै हाबनानै ओमफ्राय पुलिसफोरजों आंजों ज' बिदि मिलायनाय जाबाय आरोना ओमफ्राय दा फैनायाव ट्रोब सोनानै फैबाय आङो फाइनालि जोङो स्टानाव सफैबाय आरोना ओरै हाबनानै फैदों मा होनो थावदिफु खाथिजों फाग्ला बाबा बारबोनानै फार्स्ट मोनसे थावदिफु मोनोना बेनि नांजाबनाय मोनसे सरब दंना बेजों फैनानैहाय नै बेहाय माने आब'जों जों मोनसे हा नायनो फैदों आरोना ओमफ्राय आंना बांसिन टारगेटआ मा साइ स्टेडियामाव हाबनाय आरोना कुनु बेला नुफेराखै नालाय हाखौ हले बिराद अनथावथाव सुन्दर फसायथावथावखा आरोना साइ स्टेडियाम बै वालजों नांजाबनाय जाहैबाय खाथियाव नायनो थांसै बैयावहाय ओमफ्राय ओरै थांबा सिदा फ्लाइअभार ओरै उनथिंजाय जोङो थिथागुरि आरोना ओमफ्राय जोङो हाबफैदों नैबे बै रिक्सा फैनाय सेर रिक्साखौ नुफेराखै खोमा रिक्सा फैनायसो होनलाबायबावबाय थ' सोनाथ' आदार बिगासिनो दं दखानानो गैया बैयाव मोनबोआखसै बे बिगासिनो दङ थ' फाइनालि ओमफ्राय आं आदार दखानावसो फैग्रोनांबाय आरोना ओमफ्राय दंमारो दखानानै स्टेडियामनि अप'जिटावनो दखान दं आरोना मोनबाय हाब ओंखार हाखौ एसे खाथियाव नायबावनो सोनाफोर र' आंहा रोदा गैयाहाय रोदा दं साननानै आब'खौ खिन्थानायदोंमोन आरोना आङो लाङा एवङा ओरै फैफिनगोन रोदा थाबाथ' न' टेनसन लानानै दोनगौमोन एकदम नै साइ स्टेडियाम वालजों नांजाबनाय आरोना किडनिफोर मोननै फानबाबो मोननाय नङादां नै खाथियाव आराम लाफैबावबाय आरोना आङो हाया बेनो हाखौ माने बिगासे फानगोन सोरबा बिगासे लायोबा ओमफ्राय बिगासे लायाबा आधा बिगाबा आधा बिगा आरो सोरबा फवासे लायोबा फवासे आरोना माने फानगोन होननाय जादों आरो नै मोजांहाय हायालाय मा होनना बुंबावनो आरो जों बादियालाय ओमफ्राय ओरै मा थाङोथाय आब' मा सौहैया सौहैसिगोन आरो न'थ' दंखाजोबो आरोना नै अबेबा खुन्थिया दङ होनदोंमोन ओमफ्राय माइबारि ना बारा मोजाङै नुहुराखसै जोङो माइयाबो जि सुन्दर जाखादों ओमफ्राय लामायाव अबेबा बेजों जागोन होनदों आरोना ओमफ्राय खिन्थु नैबे सुङा दं आरोना ड्रेनथ' नङा दै गलांग्रा हायालाय बरिया आरो मा ब्लग बानायगासिनो आब'आबो र' आंहा ओइ स्टेडियामाव हाबहैनोसै एक्साइटेड हा क'क्राझाराव थाफैनाय आङो 8 बोसोर जालायबाय 8 बोसोराव हाबलायबाय दासिमबो क'क्राझार साइ स्टेडियामखौ नुवाबालाय मा जानो आरोना ओमफ्राय बोलोआवनो बोलो हाखौबो नायथावथाव एफाजोंनो बेयाव हाबनोसै आरोना बे आब'आ मालाय फैयो सम सम बेवहाय सम फैनानै सर्ट भिडिअ बानायनानै लाङो जायगायासो माबायदि जाखादों दा ओइ सिङाव दङ ओइ सिङाव ओरै मेथाइया वा मोनबाय आरो मा ओमफ्राय आरो आंल' नङा आरोना हुजु बिथाङाबो लामा दं मा गेट दङ हुजु बिथाङा फैफेराखै आरोना मिनिनानै थैगोन साइ स्टेडियामथिंनो हाया होनबाय साइ स्टेडियामाव बबेथिंसो होनोब्रा बेबो माने आंबो मिथिया बेबो मिथिया सानैजों जोंहा गेंग्रों अथ' बोसोर जाबाय जोङो क'क्राझाराव थानानै क'क्राझारनि इसिबां इम्परटेन्टखौनो जोङो मोनथिया बबे एरियायाव होननानै आरोना साइ स्टेडियाम दं बेखौल' मिथियो खिन्थु बबे जराव बेखौ मिथिया फाइनाल दिनै बिनि वाल सेराव मोनफैबाय आङो बे हाबनोसैबो आरोना हाबखाबाय स्कुटिजों ओमफ्राय मोखांखौ लानानै ओंखारबोफिनलायो आरोना नुखाबाय खोमा मानसिफोरा बिदि आरोना गेटआ नै माबा माबि लिरनाय दंहाय बरियाहाय र' थांगोन सना थांगोन माजे समाव लाइटिं होबासो मोजां नुगोन नामा बिदिसो आरोना स्कुटि दोनखां खालायनानैसो आरोना ओरै फैदो मा ओरैबो थाजायोना ओरै फैदो आब'जों आंजों ब्लगआ एसे एखे जासिगोनहाय बिथिं लामा बन्द'सो हनै आं फिसाया बैयाव गेलेग्रा माग्रासो सानलागासिनो दंथारसै आं गेलारिखौ नायनो थ'
फैफेराखैबो जोंहा गाखोखागोनबो जों सानजों ना माव जोंहा गेलारि गाखोखागोनबो थ' नेग्रा आमाया थिनखाबाय जोंखौ ए नैबेयाव थ' अबेबा मिटिंबो जादोंनोहाय थ' इनि गोसोम गेलारियाव एसे जिरायनानै थाहैनो जोङो माबा मोनसे जाबा जोंहा नुलायलाङा ना फैनाय जालायलाङा आयै आं फिसाया नुफेराखै मा जोंहा बिदिखौनो अबाय नुनो गोदो लोखि फुजायाव सार्केस नायबासो बिदि गेलारियाव जिरायनो मोनोमोन बाथामनियाव आसलि ओरैसो ओरै वा ओरै फै ओइलाय बयजों गाखोनो हायो गोजौआव जिरायनो हायो थ' सानजों जिरायगोन जोंहा आयै आदाया फैनोबा मोजां मोनथारगौमोन स्कुलानो गवाखैबा मा खालामनो फै गाखोयो बेलाय गाखोग्रा दंखायो फै ओइलाय गाखोनोसै होद वा गियालै आं दंना फै बेलाय नै दुद्रुग्रा नङालै सना फै आरामथार फैदो आं हमसै नोंखौ फै बिमा फिसा एसे गाखोथारसै फैदो आं हमसै आइसु वाव नानि मोजां बार खोलो नांखायो माथो नै आयु हा बेयाव दाखोर गारनो हाया दे मा दाखोरखौ लाफिन दे जानोसैयानो जाहैबाय नै आदाराबो मालायफ्रा खेला दुला जानायाव फैयोबा आंहा खेला दुलायावथ' खनसे फैफेरनाय जायाखै मालायफोरनि भिडिअ'आवनोल' खालियाव बे अबस्था नाफोर नै खालियावसो मोजां दा नायनो आरो भिडिअ' बानायनो जों बादिया नै वाव क'क्राझार साइ स्टेडियाम केमेराफ्रा मोजांबाथ' सक हिट जागौमोन आरोना बेयावबा खन्थ' सान्दुं अखा मालाय मानसिफ्रा खेला नायो खेला जानाय समावहाय गोजोनल' मोनखाबायहां एबारना ओमफ्राय आयंआबो बैथिं दङ ओइ नै मालाय आयंआ माबाथिं एसे बिफां लाइफांथिं दङ जोंहा गेलारिखौ नायनानै फैथारदोंबा गोजोनबायहां बेयावबा खथ' सान्दुं अखा नायनाय मालायसो बा दाख्लै आब'आबो नायफैदोंनो खेला अपेनिं जानायावहाय आंहा गैथ्रा नै बरियाहाय मा थानांगौ आरो माने बिदि जोंनि जायगाफ्रावबो मोनफा बेफोरबायदि थायोबा मोजां आरोना गोरा मोनो दङ जोंनावबो सम्पति होनलायनाय नुदों लोगोफोर जेबो देलायबा मेकआप होबाबो समायना दंखायो नालाय बेखौनो देलायनाय नुखायो आङो सियर खोथाखौ बुंदोंना जबाया सना जेबो खेराखुरि गाराबाबो ना ओरैबायदि बे सबाय बिबारजोंनो समायना नुखायो ओरैबो दङ फाग्लि फाग्ला जागोन लोगोफोर जों हिनजावफ्रा फाग्लि जायो जबानि हौवाफ्रा फाग्ला जागोन खाथियाव नुबावा दालाय गोदो खालामनानै फैयाखै माखासे ओमफ्राय दा गोदोथ' खालामना फैबाय र' ओमफ्राय बिसोरखौथ' फसायखाया जेनेबा जाबाबो जेबो नंला नांथारलाहाय ओमफ्राय दा जाया फसायदों बा जायखौ नों फसायदों बेखौथ' मोनदों थाथोंसै ओंखायनो थाबाय ओमफ्राय दा र' संसारा जाबाय जबाया संसार जानायावबो क'क्राझाराव मा होनना मिथियो बेखौ स्ट्रं उमेन होनना मिथियो लोगोफोर ओरैबायदि फाग्लिसो रेकर्ड दं बेहा फिसा बानानै साइकेल सालायनाय फिसा बानानै बायदि उदै 9 मास लर लानानै सेकापआव हारसिं थांनाय रेकर्ड दं आंहा ओरैबायदि फाटफिट जबाया थैगोन नोंथांमोना मोगथाङाव नुबा आंनि बुंनायखौ खोनासं दे साखि सनाफोर साखि मानसि मोजांसो आङो ओरैबायदि स्ट्रंखा गोराखा फाग्लिया बुंगासिनो आं गोरायालाय गोरा मा होनना बुंनो ओमफ्राय थाथोंसै जा मावनानै जानो हायो जाथोंसै खिन्थु बाहाय मजा लानो फैयाखैमोन दे मानसिया बिफाया माने होनदोंमोन नालाय थांलाय हाखौ नायहैलाय बे आब'आ खिथादोंमोन नालाय हाखौ नायहैलाय होनना बुंदोंमोन नालाय साइ स्टेडियाम खाथियाव नालाय ओमफ्राय आब'जोंबो उनाव रायलायनायाव मोनथिबाय इयाव थांजागोन नामा ओमफ्राय थांगोन मानो थांजाया जानो होनबाय नालाय एसियावनो नै मजा लाबाय आरोना आङो मजा लाबाय नालाय आरो माथोखौ नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय आं सानाखैमोन जे जाय जायगायाव हाखौ नायफैदों ओमफ्राय बेयावनो माने नांजाबथारनाय होननानै आरोना एसे आसपासावसो सानदोंमोन खिन्थु नांजाबथारनाय सनाफोर थांनोसै दा देरिबो जाबाय नै आदाराबो उखैबाय थांनोनो बाबाय आरोना आङो नायसाय फिसाजोआबो बेयावनो ख्रेब जाबाय मा खालामनांगौ आब'बो इदिटफोर दंबा बेयावनो खालामखादोंहाय थांथ'ला नायनोसै र' ओरै ओंखारबोबाय
खारनायाव ओमफ्राय फिसाजोआ माने अन्थायाव सौथुना गोलैदों आरोना दे जेबो नङा दे सना दे नै नायबावनोसै ओइथिं दंबावो ओमफ्राय अफिसफ्रा ओरै जाबाय आरोना एनै ओरैबो ओमफ्राय इथिंबो आं माने फैबाय नालाय फैबाय एसे नायथिंलांथारसै होननानै आवगायबाय आरो ओमफ्राय नों मिउजिक ना मा मिउजिक आखाइ हम बिदिनो मिउजिक होलागायबाय थायो जोंहा नै खाथियाव फैबावथारबाय आङो बेलेगफोरनि भिडिअ'आवसो नुबाय बायोमोनहाय आङो दा गावनि भिडिअ'आवनो एसे होनानै लानोसै फैबाय नालाय फैबाय बै सिंफ्राव अफिसफ्रावलाय मानो थांबावनो जोंहालाय मा खामानि दंबावो होननायसो जानोसै है मिउजिकआ आंनानै अट'मेटिक मिउजिक चालु बेलाय माथो नै माइखौ आं ओरै एसे जुम लालायलायनोसै आं नै ओरैबो आरोना हकिनि जाहैबाय ना मा जाखो बेयाव हकि गेलेग्रा आरो बैयाव खारग्रा माग्रा जाहैबाय नै लिरनायबो दंखायो नांलायला थाला मारिजों बेयाव सिङाव हाबजानाय नंला बैयावनो गिदिरखौ नायनानै फैखाबाय आरो आइसुर जायोबो गाबोनो आं फिसाखौ सानगोन जे बिमाया भिडिअ खालामनानै फिसाखौ खायाल गैया होननानै नाया ओमफ्राय नै मिउजिकसो लागाय जादोंबा आं मा खालामबावनो फै थांसै फैदो फै थ' थांसै थ' ओइथिं आयं सासे लेंहरबावदोंसोनो थौ जारलासो थ'दो ओरै थ'दो इलाय ओरैनि थ' ओमफ्राय सनाफोर ब्लगखौ मालाय माथो गोलाव खालामबावनो बबाहाय थाजिम मोन्दों गोजोन मोन्दों होनबा जायगायाव थाबाय थानो मोनो नामा एफा मोजां सुख सुबिदा सान्थि थानानै आं फिसाया लास्ट समावसो गाबगु खुगु जाबाय आरोना गोलैबायबा माथो होनबावनो थ' सनाफोर नुनानै नोंथांमोना माबायदि मोनखो आं मिथिला भिडिअ बानायनानै जाखिनि खुसि मोन्दों फैनानै ओरैबादि बांसिन खुसि मोन्दों आरोना आङो ओमफ्राय बेखौनो भिडिअआव एसे सोनानै लानाय जाबाय थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फराय नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच बेखौ नुनानै नोंथांमोना मिनिनोबो ओंखारनो हागौ मैया गोदान बायबाय नालाय मिनिनानै थैगोन आलायनानै लालायबावो जेन हन्दा श'रुमाव मावो होननाय बायदि आरोना नै जेन साख्रि मोनबाय होननाय बायदि